जाय चेनेलखौ बायनाय नङा अन्नानै जुदि सोरहाबाफोर मनिटाइज जानाय चेनेलखौ फाननो गोसो दंब्ला खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर सिस्टार रसमा ब्रह्मआ इउट्यूब चेनेल मोनसे बायनो नागिरदों जायफोरा इउट्यूब चेनेल फाननो गोसो दङ बिथांनो फानजागोन आरो बिथाङा ओरैबायदि इउट्यूब चेनेल नागिरदों माने साबस्क्राइबार खमब्लाबो जागोन नाथाय मनिटाइजेशन जानांगोन होननानै बिथाङा फोरमायदों तो जायफोरा इउट्यूब चेनेल फाननो गोसो जानानै दङ तो बे सिस्टारनो फानजागोन नोंथांमोना बिथाङा मा बुंदों खोनासंनानै लाग्रोदो आरो बिथाङा मोनसे कन्टेक्ट नाम्बार होननानै दोनखादो बेयाव कल खालामना नोंथांमोना गावबा गावनि चेनेलखौ फाननो हागोन आरोना तो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय सोरहाबा इउट्यूब चेनेल फाननो गोनां दं नामा आरो सोरहाबा इउट्यूब चेनेल फाननो गोसो जानानै दं नामा जुदि नोंथांमोनहा सोरबा इउट्यूब चेनेल फाननो गोसोब्ला नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनो हागोन मानो होनोब्ला इउट्यूब चेनेलनि गोनांथि जादों चेनेला जेसेबांखि साबस्क्राइबार थाया मानो खम साबस्क्राइबार बुरजा साबस्क्राइबार जेबो नङा बेयावहाय माने मनिटाइजल' जानांगोन आरोना चेनेला अनलि मनिटाइज जानाय जानांगोन खम साबस्क्राइबाराबो जेबो नङा ओमफ्राय मनिटाइज जायै चेनेलखौ बायनाय नङा अन्नानै जुदि सोरहाबाफोर मनिटाइज जानाय चेनेलखौ फाननो गोसो दंब्ला नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो मारै सोंहरनो हागोन लोगोफोर आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायबाय थादोंबा अन्नानै शेयार खालामनानै होदो मानो होनोब्ला नोंथांनि फ्रेन्ड लिस्टआव थानाय सोरबा लोगोआबो फाननो हानाय बेनिखायनो गोजोन्थों।